मोसाखांबाय ओमफ्राय ओरैबादि गोलोमबायनो बिराद मोसासोगासिनो जोङो दा थांगासिनो 16 नभेम्बर मोसानो 16 नभेम्बरनि उन्दै जोंहा आबैफ्रा फिरफिलिजोंसो लांफैनो जोंखौ ओइ नम्फा लाम्फासि आरैनो खांग्रांसैसोमोन गामियावनो जोंहा गामि खाथियावनो बोरैथो रावखौबो नुना हनै आयु थांगासिनो जोंहा मोनहैखानोसैबो बारा गोजान गैले सोरखि लामा गोदानखौ बिदि नागिरनानै मोननाय जेरावबा जोंनि थुक्राझारनि लामाया गोदानब्रा होमब्लाबो बिदिनो इउनिकखा गोदानावनो थखा थखा जालायलायो माने फिरफिलिया अबावबा फिरफिलिखौ जि मिन्थाव होनो अबेयावबा थं थं होनो ओमफ्राय अबावबा माबा होनोमोनलै ने जोङो जोंनि प्रग्रामाव सफैबाय सासे आदाया जोंखौ माने पिकआप खालामबाय आरो माथो मानसि जासाबदोंलाय सफैग्रोमोन ओंखाम जानोसो लांफैग्रोबाय आंना फिसाजोजों बिसोर आंनि दिनैहाय ओंखाम जानो लाग्रोनायसो जों दिनै नायनोसै मा मोनजायो आइ हप गोथाव गोथाव मोनजागोन ओंखाम जाहैग्रोनायसै BCDC अफिसाव थुक्राझार ओरैबादि गोलोमबाय माने एसे देलायबाय नालाय ओमफ्राय सान्दुंबो गोसाथार ओमफ्राय मा खालामनो ओमफ्राय मा होनो जोंखौ बेयावनो दसे थाथ' होनबाय आरो माने जोंनि थाखाय सियार लायदों होनदों ओमफ्राय नायनोसै सियार लाबोसै बेखौनो दसे जिरायथोंसै सान्दुंबो गोसाथार ओरैबायदि सान्दुं गोसानो मानसिफोरबो दङ ओरैहाय सिदलि लावख्रि थारासि होलोखो दुमफे Dalmia Shimenjan, Amuja Shimenjan, Jack Tiger Shimenjan, Masnala Billy, Kushada Light and I Mighty, the Wayang and the Gazaku Shana, the Wayang and the Gazaku. मोसाखांबाय ओमफ्राय ओरैबादि गोलोमबायनो बावलाबायदों एसे माने मानो बावा जानो मा होनो मैया मोनानि जोङो 5थासोनिफ्रायसो मोसानो सोलोंबाय ओमफ्राय एन्ड देन दिनै 5थासोनिफ्रायनो दिनै मोसाफैनांबायना सोर एसेबां मानि पारफेक्टआनो माने मबाइलसो हायो जानो हागौ खिन्थु जों एसेबां मानि हास्लाबासै आरो बेनि थाखायनो माखासेफ्रा मिस्टेक स' अडियन्स प्लिज माने गाज्रि दाबोनसै माने एसे बावलाबायबाय आरो माने गाज्रिद्राय बावद्रायनाय जायाखै खोमा आंनि स्टेन्डिंआव अब्लाबो गोलोमजोब्बाय एसे रेस्ट लानोसै दसे
जोंनो मोसाखांनानै मेंनायखायनो नै खमलासो होफैबाय आदा सिबनाला ओइ जों मोसाखांनाय मा मोनजाखो खमला मोनजाबाय जोङो आयौ फनसो फैलाबायबाय आंनाव सोदों हारस'नो फैदों दंना बिराद मोसासोगासिनो जोंहा गैया मोसानो लुबैनानै मोसानो लुबैनानै गैया माबा जोंहा